खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय पृथ्वीराज नारायण देव मेट्सआ थाबैनो जोबथेसालिनि आलासि जानो हासिगौ। खौरां मोननाय बादिब्ला पृथ्वीराज नारायण देव मेट्सखौ माखासे गनायजायै दायनि थाखाय पुलिसआ हमनो थाखाय थियारि जाबाय आरो बे खौरां मोननाय लोगो लोगोनो दा बिथां पृथ्वीराज नारायण देव मेट्सआ बहाबा आनज्रायना थाबाय होनना खौरां बिजोङाव फोसावनाय जादों आरो दासिम बिथांनि जेबो खौरां मोनाखै। नैथियाव दङ एखे आथोनजों जुलि जानाया जोंनि नेमखान्थिजों गनायजाया। गोजौ बिजिरसालिसिम मिरु सरकारनि खेंफारथि। मिरु सरकारा दिल्ली गोजौ बिजिरसालिखौ बुंदोंदि एखे आथोनजों जुलि जानायखौ गनायथि होनो हाया मानोना बे समाजनि नेमखान्थि आरो आयेनजों गनायजाया। हिन्दु हाबा आयेन आरो जर'खा हाबा आयेनाव एखे आथोनजों जुलि लानायखौ गनायनो थाखाय तुषार मेहताया होनाय PILनि राय होनाय समावनो बे मिरु सरकारा चिफ जास्टिस DN पाटिल आरो जास्टिस प्रतीक जलना सामलायनायाव बुंथियो। मख'नो गोनांदि 2 बोसोर सिगाङावनो एखे आथोनजों जुलि लानो हानायनि नेमखौ भारतआव गनायथि होखानाय जादोंमोन। थामथियाव दङ BPFनि मावफारियाफोरा UPPLनि मावफारियानि सायाव गाग्लोबदों। साबा BPF मावफारियाफोरनि हेंथा केस होदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि फावरागुरि आउटपस्टनि सिङाव कमल सिंह थुरिबारियाव BPFनि मावफारियाफोरा UPPLनि मावफारियाफोरखौ बुनाय आरो सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थिनायखौ अजद दैखांदों। UPPLनि मददगिरिफोरा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे दायनिगिरिखौ सास्ति होनो दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि BPFनि मावफारिया फारियै पुर्ण ब्रह्म, प्रसेनजित मोसाहारि, अलिभार नार्जारि, रहेश्वर ब्रह्म आरो अलंबार ब्रह्म मोना बे गामिनिनो UPPLनि मददगिरिफोरखौ लिंना लांनानै बुनायजों लोगोसे सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थियो आरो सिथारनायनि हुमखि होयो। बे जाथायनि उनाव साबा दायनिगिरिनि हेंथायै फावरागुरि आउटपस्टआव गसर थिसनदोंब्लाबो दासिम पुलिसआ दायनिगिरिफोरनि हेंथायै राहा लायैयाव गसाइगाव BPFनि UPPLनि बिजाथि उकिल मोसाहारिया दोखो फोरमायो आरो दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेराव हमनो खावलायदों। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि सेलमारि ओनसोलाव हेल दैमाया बारायग्लाबनानै लोमसावदों। आथिखालाव रायजो नाङैनो नागारनो रोङै जे अखा हानायनि जाउनाव गोबां ओनसोलफोराव दैबानाया न' बांफोरखौ खहा खालामनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो सानफ्रोमबो अखा हाबाय थानायनि जाउनाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय हेल दैमाया बारायग्लाबनानै ओनसोलनि आबाद फोथार न' बांफोरखौ लोमसावदों। नं 1, 2, 3, 4 आरो लोंसों ओनसोलाव भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय हेल दैमाया लोमसावनानै न' बां खहा खालामनायजों लोगोसे माइ आबादफोरखौ खहा खालामदों होननानै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायो। बाथियाव दङ बाक्सा जिल्लानि रिंखां ब्रह्मखौ बुथारनाय जाथायनि सायाव बाक्सा जिल्ला एबसुआ सोंखारिदों। थांनाय 13 सेप्तेम्बर खालि बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय जपा दंसे नं सनापुर गामिनि सिमल ब्रह्मनि अनजालि फिसाजो 15 बोसोर बैसोनि रिंखां ब्रह्मखौ रावबो गैयैनि खाबु लानानै सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुथारलांनाय जाथायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसेनो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफानखौ खावलायो। दथियाव दङ उदालगुरि जिल्लायाव 3 बर' सिख्लाफोरखौ थगायना लांदोंमोन। उदालगुरि जिल्लायाव मोनसे सांग्रांथि गैयै जाथाया जालाङो। उदालगुरि पानेरि हालामनि 3 बर' सिख्लाफोरखौ सासे दुथां सेंग्राया सरकारि साख्रि नङै ओंखाम संनाय साख्रि होगोन होनना थगायना लांदोंमोन। बे खौरांखौ मोननानै सनितपुर जिल्लानि हाग्राजुलि दखरा एबसुआ हमनो हायो आरो सिख्लाफोरखौ बासायनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।